उदालगुरि फारसनिफ्राय फैनाय जादों आंनियाव बिदि जेबो बेराम माबा गैया जास्ट आंनि गावनि गोरोन्थि आरो पाप निमाहा मोनगोन होननानै आं बेयाव फैनाय जादों एक्सुवेलि आं दानि लास्टआव हिलिं होनायाव आंखौ फादारा जेब्ला ब्लेसिं होयो अब्ला आं गोजांसिन जोबदों गोजांसिन जोबनायावहाय आङो बेनिफ्राय जिखिनि हालेलुया होनना बुंदोंमोन बेखिनिया थाबथादों आरो आंना गारामाया पुरा थरायजोबदोंमोन ओमफ्राय गारामाया गोरोबनानै फैफिनदों आरो बेनिफ्राय दा जोबनायाव 90% आङो रायलायालासिनो सोलिनो हादों एक्जेक्टलि आं 100% होननानै आं बुंनो हाया 90% आं रायलायालासिनो आङो सोलोंनो हादों रजारिखौ आङो बिराद रजारि खालामदों बयनिख्रुइ सिगांसिन बयनिख्रुइ फार्स्टसिन आं फैनो हादों होननानै बुङाखै खिन्थु बांसिन आं बेयाव हान्थु गुरुबनानै रजारि खालामदों आं न'आव मालाबाबो बिदि रजारि खालामामोन जिसुआ बाख्नायजासिम Anybody gone? Okay, can I say? Amin गिबियावनो जोंनि मेसेज गिबियाव सल'मा फेसन जिसु ओमफ्राय मुस्लिम मारिया आंनि बिसोराव थानाय ओमफ्राय जों बयनिबो थानाय मानगोनां गोथार जिउ इसोरखौ गेदेरथार हामबाय आरो हामबाय गोरो आंनि साखि होनांगौ थांखियानो जाहैबाय आङो बिदिनो मैयानिफ्राय एसे बोरैबा मोनदोंमोन बे बेमारा सोखा जानायखौ मोनबाय ओमफ्राय आङो बे रिट्रिटआव फैनानै जिउआव बिराद गोजोननायखौ मोनदों आङो बिराद गोजोननाय खुसिखौ मोनदों बिसनेसखौ आङो साखि बयनिसिमबो जै जिसु आं दायो बेयाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आंनि नाम बेबायदि सब थांखियानो आङो दायो फादारा जिसुखौ गिदिंगोन होननानै बुंनायाव आंखौहाय जिसुआ गोबानानै खुलुमदों आरो जिसुआ बुंदों आरो गाज्रि हाब दङ आरो गाज्रि खामानि दङ आरो गाज्रि लामायाव आगान दाहोला बिदि बुंदों आरो मोजां लामायाव आगान होला आरो आंखौ खुलुमनो थाखाय नोंसोरो गोसोखौ फोरा आरो खुलुमनो आरो सिबिनो समाय खाबुखौ हो होननानै इसोर आंखौ बुंनांगौ आंनि नामा लिबियन नार्जारि क'क्राझारनि पारिसनि नामखौ बुंदो पारिसखौ बुंदो बेनिफ्राय मा होननानै इसोरखौ हामबाय होयो आइ मारियाखौ आं हामबाय होयो आंनि दादगारि पारिसनि आंनि आथिङाव असान्थिमोन आं थाबायनो हायामोन आङो न'खराव खामानि मावनानै जाहोनाय फिसाफोरनो बिराद दुखुमोन आङो बेरायनानैब्लाबो आं बे स्टुडेन्ट फिसाफोरजों आङो जुबक सेंग्राफोरजों आङो खैफोदजों आङो सहायनानै देहाखौ आङो निस्सय आं बे जायगायाव थांबा आं मोनथारगोन गोजोननायखौ आङो सुखा जानायखौ मोनगोन होननानै आङो बेरायनानै गावनि देहाखौ सान्थि लाबो फैदो आफा इसोरा आंखौ अनखांगोन होननानै आइ मारिया अनगोन आं फैदो दिनै आङो बे लामायाव थाबायबोनो हायाखै बेयाव थाथ' फैदों आं जिरायनानै आइ इसोरफ्रा बे फिसा हिन्जावफ्रा आंखौ लायदों थफ्ला थफ्लि लाबोनो आङो बोरायजों फैदों दिनै आङो बिराद गोजोननायखौ मोनबाय आङो सुखा जानायखौ मोनबाय आंनि आथिं मिजानो Hallelujah. Hallelujah. नामखौ बुं पारिसखौ बुं बेनिफ्रायनो मा होननानै बुं सम गैया जोंहा दा एसे प्रब्लेम दं आंनि मुङा सिजिना बसुमतारी आं उदालगुरि पारिसनिफ्राय फैदों आङो दहाय आराधना जानायनिफ्रायनो आं गोसो होना बिबाय थादोंमोन आं मेगन मेसेबनानै गाबै बिदोंमोन आं गाबै बिनाय समाव जेब्ला लाइटखौ मोनदोंमोन बेयावहाय गोथार कामिनाखौ दोनफैयो आं गोथार कामिनाखौ मोदैजों मोजां नायनो हायाखैमोन जोंनाय बायदि नुजोबदोंमोन ओमफ्राय आङो इसोरनाव बिबाय थादोंमोन आंखौ फोथायनो बोलो हो आरो आं
बाथ्रा बुंदों आंखौ बुंदों मानसिखौ बुंदों आरो नोंहा मा बेमार नागार नार्जारि आङो सुरागुरि पारिसिनिफ्राय फैदों बेवहाय आङो इसोरनि गिदिर बे साख्रामेन्ट दोननाय समावहाय जेब्ला आंनि गोसोआ बिराद गिलिर मोनदोंमोन आरोना आं माबोरै रेजें मोननो आंनि फाफ्रानि माहा मोनदोंना मोनाखै आङो मैयानिफ्राय फारसेखौ लाबोबाबो आंनि फाबानि माहा मोनदोंना मोनाखै आंनि गोसोआ बिराद गिलिर मोनदों जेब्ला आङो बे साख्रामेन्टखौ दोनो अब्ला जिसुआ बिराद मोजां जेरै खर'आव सोंनि थफि जेरै हमदों बेबायदिनो थै गनानै जिसुआ गंग्लायनानै दलद थाबाय थादों आरोना ओमफ्राय जेब्ला सोरगोनिफ्राय फैनाय बायदि जिसुआ फैनानै जेब्ला माबायो अब्ला गेलेहोनो थाङो फादारा अब्ला आङो बिरादनो बेबाय थानाय समावहाय जेब्ला फादारा दैयो अब्ला आङो बिराद गोजांस्रिनायजों गावनि मोदोमखौ माबोरै मोनदों आं जेबो बुंनो हाया आरो जिसुआ ओरैबायदि बे गस्ला हाफ गानदोंना बियो ग्लबनो इन्दि कालारनि आरोना बेबायदि गाननानै जेरै मोखां दारि बेबायदि खानाय एसे गोलाव लानानै बेबायदि थांनानै जिसुआ दांहैदों आरोना फादार दांदों होननानै आं बुंनो हाया जिसुआ दांदों होननानै आं बुंनो हायो आरो आंनि बुंनांगौआ एसेनोसै आंनि मुङा फिलिमन बसुमतारी आं उदालगुरि पारिसनिफ्राय आङो बेयाव फैजेननायनिफ्रायनो बैसागुनि दानावहाय आं गावनि पापनि थाखाय निमाहा बिबाय थादोंमोन मानोना आं गोबां पापाव गोग्लैसोना दंमोन ओमफ्राय जेब्ला बेवहाय बे गोथार मैखुनखौ जेब्ला लाबोयो अब्लानिफ्राय आं स्टार्ट खालामजेनबोबाय आरो दिनैनि पापनि थाखाय निमाहा बिनायखौ आरो जेब्ला बेवहाय फादारा जनानै आंनि उनथिंहाय सोरखौबा दोनदोंमोन बे टाइमावहाय आं बिनियावहाय जेब्ला फादारा आंखौ आसि थावजों होफैयो प्रसेसिं खालामो अब्ला जिसुआ गोथार मैखुनखौ फैनाय बायदि मोनबाय आं गावनि गोसोआव एकदम गोरा गोसो गुसु मोनलायलायदों आरो सेकेन्ड टाइमावहाय जेब्ला आंखौ उनथिंहाय दोनहरोमोन बे टाइमावहाय सोरबा आंखौ उनथिंहाय बोख्लायनाय बायदि मोनबाय थादों आङो होमबाबो आं एकदम सियाराव हमनानै थाबाय थाथाबदों गोग्लैयासै आरो जेब्ला फादारा बे गोथार मैखुनखौ लानानै गिदिङोमोन बे टाइमावहाय बे बोख्लायनायानो आरोबाव गोजौसिन जानानै जेब्ला बे ओरै थांदोंमोन होमबा बेजोंनो लोगोसे थांफानाय बायदि बिदि मोनबाय आरो आं सानोखि आंनाव बिराद गाज्रि आत्माफोर दंमोनदां बेफोरखौ जिसुआ गावनो लांफाबाय थेंक इउ जिसु आंनि मुङा अनजालि बसुमतारी आङो भैरबकुन्द पारिसनिफ्राय फैदों आं जोबोद गोजोननाय मोनदों बेयाव फैनानै मानो होनबा आङो जेब्ला फैनो रेडि जादोंमोन अब्ला आंहा जोबोद प्रब्लेम जादोंमोन आङो सानदोंमोन जे आं फैनो हाया होननानै आंखौ बिमाया होनदोंमोन थांनो गोसोबा थां होननानै खिन्थु आङो नोंसोरो फैसा हरनो हानाय नङा होननानै आं फैनो गोसो गैयामोन खिन्थु आं गाबदोंमोन अब्ला जेब्ला आं फैनो मोनाखै फैनो मोना होननानै सानदोंमोन आं हरसे गाबदोंमोन दिनै आङो गावनि मैखुनाव जिसुखौ थानाय बायदि मोनो आरोना आङो जोबोद गाहाम आं गावनो हमथानो हायाखै जे आं दिनै बायदि जेरावबो इसां दुखु मोनफेराखै इसां मोजां खुसि मोनफेराखै बेयाव फैनानै मोनदों जेरै बेबायदि मालाबाबो मोनफेराखैमोन बेनिखायनो आं हामबाय होयो इसोरखौ जे आंखौ बेयाव लाबोनायनि थाखाय एसेबां प्रब्लेमबाबो थेंक इउ जोंना दैदेनगिरिफ्रा खाथियाव थाफैजोबदों दैदेनगिरिफोरखौ खावलायो खाथियाव थाफैजोबदों पहले तो मैं आइमारिया को और जिसू को धन्यवाद देना चाहती हूँ और फादर लोगों को सारे लोगों को धन्यवाद देना चाहती हूँ और मेरा नाम है कोनिका बसुमतारी मैं उदालगुरी डिस्ट्रिक्ट से हूँ पानी से हूँ मैं कहना चाहती कि मैं यहाँ पर आना नहीं चाहती थी सब लोगों ने मुझे गाँव के लोगों ने सब लोगों ने मुझसे कहा कि तुम जाओ मैं फिर भी आना नहीं चाहती लास्ट टाइम तक मैं आना नहीं चाहती थी तब बोला कि सिर्फ
सारे लोग जा रहे, तुम भी जाओ बोला। मैंने फिर सोच के मैंने आ गया। तो यहाँ आके मुझे पता चला कि जिसने हमारे लिए कितना मायने रखते हैं, जिसने हमारे लिए कितना दुख सहा है, जिसने हमारे लिए कितने कष्ट खा के यहाँ पर से चले गए। इसलिए हमें ईश्वर को धन्यवाद देना चाहिए। हम लोग जो आज यहाँ आए हैं, ईश्वर के लिए आए हैं हम लोग, इसलिए सब लोग धन्यवाद दीजिए कि आज सब लोग अपने अपने गाँव लोगों को और अपने मम्मी पापा को धन्यवाद दीजिए कि आप लोगों को यहाँ आप लोगों को भेजा है। ये यहाँ पर भेज के आप लोगों को बताना चाहते हैं कि ईश्वर हमारे लिए कितनी महान है। और मैंने बहुत सारे रिट्रीट में चले गए, लेकिन आज तक ऐसा कभी नहीं लगा कि मेरे मन को आज तक ऐसा कभी नहीं छुआ आज जैसे छू गया। मेरे